गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय 15 डिसेम्बर खालारखालि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सरकार सालायनाया 3 बोसोर आबुं जाफैबाय आरो बे 3 बोसोर आबुं जाफैनाय हाबाफारिखौ बिटिसिनि सेक्रेटारि अफिसाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि मावफुंनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बे हाबाफारियाव बिटिआर सरकाराव थानाय इएम एमसिएलए बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनायखौ जोङो नुनो मोनो आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा गावनि बिबुंथियाव बुङोदि भारतआ मोनसे मुलुगनि मादावनो गेदेरसिन सुबुं दारानि सुबुं खुंथाय हादोर आरो बे हादोरनि दाब दाब रायजोफोरनि सुबुंफ्रा जेरैबायदि जौगासारलांदों थिग बेबायदिनो बिटिआर हालामनि सुबुंफ्राबो जौगालांनो नांगौ। बे हालामनि फरायसा फरायसुलिफ्रा गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ, आबादारिफ्रा सिगां फारसे आवगायलांनांगौ, गासिबो थाखोनि सुबुंफोरा गावबा गावनि मोन्थायखौ मोननो नांगौ आरो मोनसे गोग्गो आबहावाजों आवगायलांनो हानो नांगौ आरो बेफोर कमिटमेन्टखौनो इउपिपिएल सरकारा लानानै फैदों आरो परिबर्तन खालामनायनि सानखांथिजोंनो बिटिआर सरकारखौबो दादोंमोन आरो थांनाय बिटिआरनि 3 बोसोर सरकार सालायनायाव भारत सरकारनि मानगोनां नरेन्द्र मोदी, नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह आरो आसाम सरकार आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोबां हेफाजाब होलांनाय बाथ्राखौ बुंफोरनायजों लोगोसे बिथांमोनखौ साबायखर बावहरनानै बिथाङा बुङोदि गोदो बिपिएफआ सरकार सालायनाय समाव बिटिसिआव रावबो मन्त्रि एमएलए बिथांमोनाथ' फैखायामोन, इभेन साংবাদিকफ्राबो फैयाखैमोन, जायनि थाखाय मुगैजानाय आरो बयकट खालामजानाय बायदि जायगा जानानैसो दङमोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। नाथाय बिटिआरआव इउपिपिएल सरकार खालामनाय लोगो लोगो आसामनि साफ्रोम केबिनेट मन्थ्रिफ्रा फैनानै बिटिआरनि जौगालु खामानिफ्राव खौरां लाफैदों आरो मिरु सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोबां हेफाजाब होफैदों होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिटिआरआव बिधान सभानि एग्जिकिउटिभबो जालांनायजों लोगोसे बे हालामाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलजों लोगोसे ग्लबेल वार्मिं, टेक्न'ल'जि, पिस बिल्डिं, इक'नमिक डेभेलपमेन्टनि खोथा, गुड गभर्नमेन्सनि खोथा आरो गोग्लैसोनाय ओनसोलखौ बोरै जौगा फारसे लांनो हायो बैफोर फेस्टिभेलाव सावरायनाय जादों आरो जेराव बेबायदि सावरायनायाव नबेल बान्था मोनगिरिजों लोगोसे इन्टारनेशनेलनि स्कलार्सफ्रा फैदों। नाथाय बिपिएफनि समाव बेफोर फेस्टिभेलाव बलिउडनि ताराकाफ्रासो फैयोमोन होनना बिथाङा रोखा रावजों सोंखारियो। नाथाय बेवहायनो मोनसे बाथ्राया जोंनि गोसोआव सिखाङोदि जाय समाव हारियाव गोबां सुबुंफ्रानो बिटिआरनि दफाफ्रा जाफुङैनि बर' हारिनि थामोनथानि थाखाय हाथियार लानानैब्लाबो गाव गावनि जिउखौ बारसोमनानैब्लाबो दिनैसिमबो जेबो मोनैनि बर'नि मोननै राजखान्थि हान्जा, सोरबाबा बिपिएफ आरो सोरबाबा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबैनानैब्लाबो गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ जाफुंहोनायनि हाबिलासै थांलाय फैलाय जाबाय थानाय, मुंख्लं नखरफ्रा एक्स ग्रेसिया मोननाय मोनैखौ लानानै आन्थोर जयै इएमसिएम मोनखौ लोगो हमनानैबो जाफुङैनि थाखाय हाजिरा खामला मावनायखौनो दोनथ'नानैब्लाबो मेल मिटिं खालामनो गोनां जालायनाय, एबसु बायदि संगठना दिनैनि खालाराव 14टा डिपार्टमेन्ट आरो सिएसबिखौ बोखांफिननायनि खावलायलायनाय, सनितपुराव 41टाल' गामिखौ सोखांनायनि उनाव 19टा गामिखौ सेन्ट्रेल गभ आरो स्टेट गभआ थारैनो मावफुङाब्ला एबसुआ सोमावसारफिननायनि थांखि लालायनो ओंखारनाय, कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि ओथ स्टेटास खालामनो बिटिसिनि समावबो मावफुंनो हायैनि बिटिआर एग्रिमेन्टआवनो लिरनानै लाबोसेयावबो मावगासिनो दं होननानै बुङै बुङै समफोरा खोन्दो खोन्दो बारलांबाय थालायनाय, बिटिआरआव इउपिपिएलआ खुंथायाव फैयोब्ला गिबियावनो फोरोंगिरिनि समस्या आरो फरायसालिनि आंखालखौ सुफुंगोन बुंसेयावबो दिनैसिमबो बेफोर बिथिंखौ लानानै खायफा खुद्रिसारनाय दिन्थिनाया थारैनो सरासनस्रा सुबुंफोरखौ सानखांनो गोनां खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना थांनाय 15 डिसेम्बर खालारखालि इउपिपिएलनि 3 बोसोर आबुं सान फालिनायाव बाहागो लानानै जुदिअ प्रमद बर' बिथाङा 3 बोसोर गावनि सरकार सालायनाय समाव भारत सरकारनि मानगोनां नरेन्द्र मोदी, नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह, आसाम सरकार आरो आसामनि गिबि मन्थ्रिफ्रा गोबां हेफाजाब होफैदों होनना बुंनाया थारै। बेफोर बिथिङाव एसेबो जायगा मोनाखैसै जानांगौ। नङाब्ला मैया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि 18थि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो 36थि गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिङाव बिथाङा बुङोदि सिंगल टिचार जिर' टिचार टेट एपइन्टमेन्ट होनाय जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ आबुङै मावगोन होनना बुंनाय लेखा जाहाथे स्पिडै जायो बेखौ खावलायो। मानोना टिचार गैयिनि थाखाय फरायसाफोरनि इनरलमेन्टआ खमायलांनानै थारैनो फरायसालिया थैलाङोब्ला जोबोर बिखा खामथाव जायो होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। बेराफारसेथिं मैयानि समावनो क'क्राझार प्रेस क्लाबाव बिटिआर टेट उथ्रिसारनाय गौथुमनि टेट बिजाथिफ्रा इलिगेल रिक्रुटमेन्ट आन्डार डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन बिटिआर होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायोदि बिटिआर सरकारा जुदिअ थाइसेबो रां लायाब्लासिनो 99 नि फोरोंगिरिफोरनो आरो 6 मान्थ
मान्थ्स कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनो उइदाउट नटिस एपइन्टमेन्ट होयो लोगो लोगो बिथांमोना सन्देह खालामदोंमोन लोगोसे बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला 2021 मायथाइनि 28 जुलाइ खालार खालिनो बिथांमोना 427 टेट क्वालिफाइड फोरोंगिरिफोरनि थाखाय अलरेडि स्टाफ इन्सपेक्शन इउनिट सुंद'यै SIU निफ्राय एप्रुभेल मोनखांदोंमोन नाथाय बे SIU एप्रुभेलखौ केन्सेल खालामनानै 99 नि फोरोंगिरि आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुएलफोरनो एपइन्टमेन्ट होनायखौ थारैनो आन्दोआव माबा मोनसे दं होनना साननानै बेखौ रोखा खालामनो थाखाय RTA खालामदोंमोन आरो जोबथायाव अब्ला बिथांमोना एडुकेशन डाइरेक्टरनिफ्राय नो एडभार्टाइजमेन्ट एन्ड नो नटिफिकेशन होनना मोननायनिफ्रायनो BTR आव थारैनो इलिगेलि एपइन्टमेन्ट जादों होनना बिथांमोना रोखा खालामना होयो ओंखायनो बिथांमोना फैबाय थानाय समाव जिहेतु अलरेडि एपइन्टमेन्टनि थाखाय 1916 आरो 627 टेट क्वालिफाइ बिथांमोननि दैथायहरनाया एडभार्टाइजमेन्ट जागोन अब्ला बेवहाय NCT गाइडलाइनखौ फल' खालामाब्लासिनो सोरनोबा सिरि सिरि एपइन्टमेन्टखौ होयोब्ला गेदेरथार सुबुं गौबा खालामगोन आरो नांगौ जायोब्ला हाइकर्टनिबो हेफाजाब लागोन होनना बिथांमोना गोख्रों रावजों रोखा खालामनानै होयो लोगोसे बिथांमोना निराश जानानैबो फोरमायदि 6 डे स्पेशल टेट जा आनजाद फाथिदोंमोन बेनि लेखा 2023 मायथाइयाव एडभार्टाइजमेन्ट होनांगौनि बाथ्रा दङमोन नाथाय 2023 मायथाइया दिनै जोबनोसै नाथाय दिनैबो एडभार्टाइजमेन्टखौनो होनो हायाखै जेला अब्ला 6 डे स्पेशल टेट फाथिनायनि मा मुलाम्फा जाखो होननाबो बिथांमोना सोंलु दैखाङो लोगोसे बिथांमोना सोंलु दैखांबावोदि सेन्ट्रेल गभ आरो स्टेट गभआव एलायन्स सरकार थासेयावबो आरो जेराव BTRनि CM प्रमद बर' बिथाङानो सोलोंथाइ बिफाननि बिबानखौ लानानै खामानि मावसेयावबो दिनैसिमबो SIU निफ्राय फाइनेन्सनि खामानिखौ मावनानै लाबोनो हायिया थारैनो खेंस्लायै बिथाङा सरकारजों गोनांथि होजायाखै नामा होनना सोंलु खालामना SIU निफ्राय फाइनेन्सनि खामानिखौ मावनानै होफैनो हायाब्ला BTR टेट क्वालिफाइड एसोसिएशनानो मावनानै लाना फैगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो थांनाय 14 डिसेम्बर खालारखालि अमर सिंह आरो दावरा दैख्रेब नार्जारी बिथांमोना दिपेन बर' बिथांनि BTR एग्रिमेन्टनि सायाव रोखा रोखायै A to Z तन्न'यै क्लियारिफिकेशन होनो केपासिटी आरो केपाबिलिटी दं होनना सोरबा भारतनि सुप्रिम कर्टनि आरो गुवाहाटी हाई कर्टनि सोरबा 6 सिडलिनि सायाव PhD डक्टरेट लानाय सोरबाफोर दङब्ला लानानै फै एबसुआ फारसेथिं जिरायगोन गुबुन फारसेथिं उकिल एडभोकेट भिउक्रेट लानानै जिरायथों बेनि सायाव तन्न फिननाय होगोन आरो बेवहाय लाइभ टेलिकास्ट थायोब्लाबो बेनि थाखाय फेस खालामनो रेडि दं होनना बुंनाय लेखा दावराव देख्रेब आरो अमर सिंह बिथांमोना बे BTR आरो BTC एग्रिमेन्टनि सायाव बाथ्रा दान्थेलायनो लाइजामजों फोरमायहरदोंब्लाबो दिनैसिमबो बे डिबाइडआ माब्ला जागोन बेखौ रोखा जायै समावनो फिन मैया खौरां बिजोंनि गेजेरजों खाम्फा परगिरि बिथाङा बुङोदि 3 बोसोराव UPPLआ BTCखौ धंस खालामजोब्बाय दिनैनि खालाराव BTCआव सासे सुगिदारखौबो ट्रेन्सफार खालामनो नांगौब्ला BTCनि सेक्रेटारि BTCनि EMफ्राथ' हालिया स्वयं BTRनि CM बिथां प्रमद बर'आबो हालिया खालि DCआल' हायो होनना गोख्रों रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो लोगोसे बिथाङा बुंबावोदि सोरबाफोर इरिगेसन एग्रिकालचार हेल्थनि स्किमफोरखौ हमनो नागिरोब्ला जुदिअ DCआ BTCनि सिङाव गोग्लैया अब्लाबो DC नङाब्ला हाया होनना बिथाङा गोख्रों रावजों फोरमायो लोगोसे BTRनि CM प्रमद बर' बिथाङा BPFफ्रा थांनाय 17 बोसोराव फांसेबो दंफां गायाखै होनना बुंदों होनना खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननायाव बुङोदि दंफां गायाखैब्ला मानास हाग्राबारिखौ सोर संरैखा खालामबोआ होनना सोंलु खालामना बुङोदि प्रमद बर'नि सरकारा दंफां गायनायनि सोलाय धंससो खालामदों बिदिन्थि बायदि बिथाङा बुङोदि हन्डा मेसिन लानानै ट्राक दंफां हाफायना हाग्राफोरखौ लांदां खालामजोब्बाय आरो बिसोरनि सरकार समाव दंफांनि मिल 19तासो फसंजादों होननानैबो बिथां रोखा रावजों फोरमायो लोगोसे गोदानै स्टेटनिफ्राय नटिफिकेशन फैनाया थारैनो BTCआ गनायनानै लायोब्ला अब्लानिया BTCआ साख्रिआवलाफोरनोबो बेथन होनायनि मोन्थाय थानाय नंलिया आरो BTCआबो जानोसै लन्थं होनानैबो बिथां खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो मोननैसो सोमोनांथाव रादाब थारैनो गोबाङानो गुगल पे फन पे बाहायनाया आथिखालनि मोनसे साधारन खोथा जानानै फैबाय मानोना लामा सामे मैगं थाइगं बेदर फानग्रा सुबुंनि आखाइनि मबाइलावनो गुगल पे फन पे जों रांनि ट्रेन्जेक्सन खालामनायखौ जोङो नुनो मोनसै नाथाय बे समावनो NCPI थामहिनबा नेशनेल पेमेन्ट कर्परेशन अफ इन्डियाया बेंकफोरनिसिम मोनसे अर्डार दैथायहरदों दि UPI ID बाहायाब्लासिनो जायफोर बिथांमोना लेनदेन खालामदोंमोन बिथांमोननि गुगल पे फन पेखौ 31 डिसेम्बरनिफ्राय बन्द खालामनाय जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो थारैनो सुबुंनि मोजां आरो गाज्रिनि बाथ्राखौ बुंनानै फोजोबनाय एसेबां गोरलै नङा जेरैबायदि सासे गाज्रि सुबुङा जर जुलुम सोरनिबा हालाय हाफाय खालामो बेनि उल्था खायसे मानसिया लामायाव मोनफ्लांनाय मानि बेगखौ बिगोमा नागिरनानै होफैनो हांखुर जायो थामहिनबा गाज्रि मानसिया जायखिजाया दल संगठनाव थाया मानो बिथाङा संगठननि खसाबखौ गाननो हाब्लाबो संगठननि आदर्शखौ गाननो हायियाव सियाला गावखौ जोबोद मोजां आखुनि जुनार होननानै सोलोयै जुनारफोरनि गेजेराव थाफ्ला होयोब्लाबो मोनाबिलिनि समाव गाबनाय गारांजों सियाला गावखौनो फोरमान खालामना लानो गोनां जायो थिग बेबायदिनो मैया शामसुल हुसैन मुंनि सासे BJPनि दैदेनगिरि बिथाङा 3rd ग्रेडनि थाखाय 5 लाख रां आरो 4th ग्रेडनि थाखाय 3 लाख रां बिनायनि दायाव आसाम पुलिसनि आखायाव एरेस्ट जायो होनना सुलुङाव फोरमायो बेराफारसेथिं 14 खालार खालि गाजियाबादाव गंसे गारियाव सासे 10 बोसोर बैसोनि सासे गथ'
गथ'खौ हानजायारि जिनाहारि खालामनानै गारिनिफ्राय गारहरनायनि दायाव हमजानाय सासे दायनिगिरिया कास्टडियाव लाबोबाय थानाय समावनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसा लोगो लोगो बिथांनि थोंनै आथिङाव गावख्लायनानै फिन मेडिकेलाव लाङो होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं थांनाय शुक्रबारै आर्जेन्टिनानि सासे 65 बोसोर बैसोनि सुबुङा 17टा सैमा फिसिनानै जोबनायाव बिथांमोननो आदार होनायखौ बन्द खालामनायाव सैमाफ्रा उखैनानै गावनि बिगोमाखौनो अरथारना जायो होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे आर्जेन्टिनानि पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला अरथारजानाय बिगोमानि मोदोमनि प्राय 8 इन्सिल' हारानि थुख्राया गावनि टि सार्टनि सिङाव दंमोन होननाबो सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।